खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं जन स्नाया हिन्जावसाफोरनि शर्ट्स स्कार्ट गानदों। बुहुमनि मुंदांखा WWE खेला गेलेगिरिया हिन्जावसाफोरनि शर्ट्स स्कार्ट गाननाय आरो हिल्स गाननाय नुथाया बे साननैसोआव समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां मुलुगनां मिथिसारजानाय WWEनि खेला गेलेगिरि मानाव गेदेर जन स्नाया हलीवुडआव मोनसे सावथुनाव फाव खालामनाय समाव बे ड्रेसखौ गानदों होनना मिथिनो मोनदों आरो बिथांनि फैबाय थानाय सावथुननि मुङा रिकी स्टानिकी होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं DGPआ फिसाजोखौ सेल्युट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालनि आसामनि DGP एबा डाइरेक्टरेट अफ जेनेरेल पुलिस मानाव गेदेर GP सिंहआ फिसाजो IPS एबा इन्डियान पुलिस सार्भिसखौ मान होनानै सेल्युट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया आसामनि DGPनि फिसाजो मानाव गेदेर ऐश्वर्या सिंहआ UPSC आनजादखौ उथ्रिखांनायनि उनाव सरदार वल्लभभाई पेटेल नेशनेल पुलिस एकाडेमीनिफ्राय ट्रेनिंनि टेस्टखौबो उथ्रिसारनो हानानै IPS बिबान मोननायाव गोजोनग्लायनानै गावनि फिसाजोखौ मान होनानै सेल्युट खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मोननै सनानि बिस्कुट हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया त्रिपुरायाव मोननै सनानि बिस्कुट हमनो मोनदों। बे सनानि बिस्कुटनि बेसेनखौ 1.32 कौटि रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सनानि बिस्कुटखौ BSF एबा बर्डार सिकिउरिटि फर्स आरो DRI एबा डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्सनि मावथि हान्जाफोरजों जुथायै लोगो नांना हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया रबिबारखालि आसामाव बांग्रि मावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बांग्रि मावनाय जायगाया नगावआव जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बांग्रिया मैया बेलासिनि 4:10 रिंगायाव जादोंमोन आरो बे बांग्रिनि मेगनिटिउडआ रिक्टार स्केलाव 4.0 गोख्रैथि मावग्लुंदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो बेनि गोथौथिया 10 किल'मिटार मान होना नेशनेल सेन्टार फर सिस्मोल'जि एबा NCS आ फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बांग्रि मावनाय जाथायाव दासिमाव माबाफोर खहा जानायनि सोमोन्दै जेबो मिथिनो हानाय जायाखै। बाथि रादाबाव दं मैया खुंजानाय DSS नन टेकनिकेल आनजादनि OMR एन्सार शीटखौ ससियेल मिडियायाव गोसारनाय नुनो मोन्दों। लोगोसे ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां आनजाद होगिरिफोरा गोख्रों नायबिजिरनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआव थुनानै ला जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।